जोंनि हारिया गोग्लैसोनांना थानाया बे नङा जे गुबुन हारिया जोंखौ फेसा मेगनजों नायो। जोंनि हारिनि गोग्लैसोनांना थानाया बे नङा जे गुबुन हारिया जोंखौ फेसा मेगनजों नायो। जोंनि हारिया गोग्लैसोनांना थानाया बेसोदि जोंनि गियानि गुनि सुबुंफोरा गोरोबनानै खौसेयै हाबा मावनो हाया। लोगोफोर बिराद दुखुनांथाव बाथ्रा। नोंथांमोननो आङो दहाय ससे मोनसे भिडिअ होखाबाय। मानो होनना बुङोबा बे कैलास दिजु फोरोंगिरि सारा दिनै जोंनि बुहुमनिफ्राय नागारलांबाय। आङो बिथांखौहाय नोंथांमोना जानो हागौ बिथांनि जेनाखि भिडिअफोरखौ फेसबुक पेजाव कैलास दिजु होननाय फेसबुक पेजाव बिथाङा होबाय थायोमोन। गथ'फोरखौ फोरोंनाय, गथ'फोरखौ गेलेनायनि गेजेरजोंहाय माब्रै उन्दैफोरखौ फोरोंनायाव इन्टारेस्ट एबा फरायनायाव इन्टारेस्ट खालामनो हायो बिनि ओरैबायदि मोनसे टेकनिकजों बिथाङा फरायसाफोरखौ फोरोङोमोन। सासे फोरोंगिरि हिसाबै दिनै बिथाङा जोंनि बुहुमनिफ्राय नागारलांबाय। बिराद मोनसे दुखुनांथाव जादों। आं एसे सिगां खोनादोंमोन बिथाङा बाइकजों जाब्रबथाय जादों होननानै, ओमफ्राय जाब्रबथाय जानानै बिथाङा हस्पिटालाव सिरियास मुडआव दङ होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन। नाथाय मा खालामनो, बिथांनि खाफालानो बेनोसैमोन ना मारै जागोन। नाथाय जोंनि बर' फोरोंगिरिनिफ्राय बिराद गिदिर मोनसे बे खहा जाबाय। जाय फरायसालियाव बिथाङा फोरोंगिरि हिसाबै खामानि मावोमोन बेयाव बिथाङा दिनै बिराद गिदिर मोनसे माबा खालामना गालांबाय। माने मानसिनि जिउ माब्ला मा जायो जेबो बुंनो हाया। बाइकआ जानो हागौ बिथाङा माब्रै बिदि जाखो, खाफालाव बिदि लिरना हरनायमोन जाखो ना मा जाखो। दिनै बिथाङा खिन्थु ब्रायैनो जोंखौ नागारनानै माने थांमारबाय आरो। खिन्थु बेफोरबायदि फोरोंगिरिखौ जोंनो समाजाव बिराद नांगौमोन। मादिबा गथ'फोरखौहाय इन्टारेस्टनि गेजेरजोंहाय, रंजालुनि गेजेरजोंहाय फोरोंनाय बिनि टेकनिकफोरखौ, बिथांनि भिडिअखौ आङो फेसबुकाव बुहुत नायोमोन। बिथाङा माने मोजां भिडिअ बानायोमोन। माने उन्दैफोरजों गेलेनायनि गेजेरजोंहाय फोरोंनायनि मोनसे शिक्षा बिथाङा होयोमोन। नाथाय बिथाङा अबथिरायै जोंखौ नागारनानै थांबाय। बे जोंनि थाखाय बिराद मोनसे दुखुनांथाव जाबाय। कैलास दिजु सारनि जिउमाया जेन' सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों, बेनि थाखाय आं इसोरनाव आर'ज गाबगोन। आरो नोंथांमोनाबो कैलास दिजु सारनि थाखाय नोंथांमोनाबो आर'ज गाबबानो जाबाय। जेन' बिथाङा सोरगोआव मानो आलो गोजोनै जाहैथोंसै, माथो थांनानै थानो हाथोंसै। गावनि सोरगोआव आलो गोजोन मासि लानानै जेन' बिथाङा जों बयखौबो नाहरथोंसै। माने खाफालनिबो खोथा थादेरबाय लोगोफोर। मा खालामनो, हयथ' बिथाङा गह्र'बो साबफादों। मा खालामबावनो, दुखु नांबाय। आरो बे बाथ्राखौ खौरांखौ मोननाय लोगो लोगो फै आं बिथांनि भिडिअखौ ससे नोंथांमोननि गेजेराव होनोसै। नोंथांमोना बे गेदेमा सारनि थाखाय बयबो आर'ज गाबदो इसोरनाव, जेन' बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हायो। नायदो लोगोफोर आं बिनि भिडिअखौ ससे। बिवेकानन्दआ फंसे बाथ्रा बुंदोंमोन, सिखार, खौसे जा आरो गोहो गोरा जा। मानोना बोलि होनायाव जेब्लायबो बोरमाखौल' बाहायो, मोसाखौ बाहाया। बेनिखायनो सिखार, खौसे जा, गोहो गोरा जा आरो मोसा बायदि जा। जिउआव ना आंगोफोर, ओरैबायदि सुबुंजोंसो लोगो जा जेराव खैफोदनि समाव अराय सम सायखं बायदि थाफानाय, आरो नों गोरोन्थि मावब्ला आयनाफोर बायदि महरखौ दिन्थिना होनाय। मानोना सायखङा माब्लाबाबो नोंखौ नागारा, आरो आयनाया नोंनि महरखौ माब्लाबाबो उल्था दिन्थिया। खायफा मानसिफ्रा सोङो, नों दानफायाव बेसेबां खामायो? बे नङा जे नोंनि खहाखौ सुफुंनो थाखाय। सोङो बिनि थाखायसो नोंखौ बेसेबां सन्मान होथावना। सोङो बिनि थाखायसो नोंखौ बेसेबां सन्मान होजायो। मानोना संसारा आजिखालि रांजोंसो खारसै, मान सन्मानाबो फैसाजोंनो मोनजोबसै। जों गावनि थांखिसिम मोनहैनो थाखाय गोहोनि अनगायै धैर्य एबा सहायनो हानाय गुनखौसो बांसिन गोनां जायो। मानोना गोहोआ अर बायदि खामब्लावो आरो जोबस्रांलाङो, नाथाय धैर्य सहायनो हानाय गुना दै बायदि गोजोन निजोरा सुदेम जानानै थायो। जों बयबो सानो नङा होमबा, मोजां समा फैथों, मोजां समा सफैग्रोथों, अब्लानो आं बायदि बायदि हाबा मावनो लानायखौ मावगोन। आसलथे नों मोजां समखौ नेदोंब्ला नों गोबां गोरोन्थि मावदों।
मानोना मोजां समा माब्लाबाबो फैया। जि समा सोलिबाय थादों बे समखौनो नों मोजां खालामनानै लानांगोन। आरो समाथ' मोजां गाज्रि जेबो गैया, समा समानोखा। बे अराय सम रावखौबो नेथ'वा थाथ'वा, मेङा जिया बाया, गावनि खारथाय दिगजों खारबाय थायो। गोजोन्थों।